माहारिया मोनसे मा बुंगोन बेखौ लाखिबो होननानै बुंनांगोन मोनसे सेन्सआव नायोबा माहारियारि आफादा बर' माहारियाव बुंनो थाङोबा मोननै माहारियारि आफादा दासिमहालागै जोनोमनिफ्राय खामानि मावगासिनो दङ बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे मोननै आफादखौबो गोबां जोंनि माखासे गोरों गोरा जायखौ गावसोर साननानै लायो गोरों गोरा नंगौना नङा आं मिथिया दा बिथांमोना गोबां सोंखारिनाय मानाय बे बाथ्रायाथ' ओंखारलायगासिनो दङ जोङो बयबो नुदों खोनादों नाथाय जाय बिथांमोना सोंखारिदों जाय बिथांमोना बुंदों बिथांमोना माहारिखौ लानानै बेसेबां सिरियास बे गिदिर कुइसन जोंथ' माहारिखौ लानानै जोबोद सिरियास जों खामानिबो मावगासिनो जोंनि लेभेलाव हानायखिनिसिम नाथाय जाय बिथांमोना बुंगासिनो बेसेबां सिरियास बिथांमोना माहारियारि बादखौ बिथांमोना बेसेबां बुजियो दा बेसेबां गिदिर बाथ्रा दा बेयाव आंनि खावलायनाया बेसो आं बिथांमोनखौ गाज्रि मोननानै बुंनो बेबायदि नङा आं सोंखारिनोबो लुबैयाखै आंनि खावलायनाया बेसो बिथांमोना जाहाथे गुबुनखौ सोंखारियालासिनो गावबो माहारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोयो माहारियारि बादखौ फोथांनानै लाखिनो थाखाय खामानि मावो बेसो गिदिर बाथ्रा दा ओंखायनो बिथांमोना जाहाथे माहारियारि बादखौ फोथांनानै लाखिनो आरो माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनो थाखाय जौगासार माहारि गायसननो थाखाय बिथांमोनाबो जाहाथे खामानि मावो दिनै उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा साननै जख'न्दाय बियो सोलिगासिनो दं आरो गेवलां मेल जादों दा बेयाव बाहागो लाफैनानै बिनि जि थासारि बे थासारिखौ नुनानै मोजां मोनदों मानोना बे मोनसे टाउनजों नांजाबनाय मोनसे गामि बा जायगा बे ओनसोलावबो टाउननि बारहावाखौ लानानै माहारियारि बादखौ बिथांमोना दासिमबो नागाराखै माहारियारि बादखौ गोसोआव लानानै दासिमहालागै दङ जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थान्दै जख'न्दाय जादों बेयाव जोबोद मोजाङै बाहागो लादों दा बेनि थाखाय आङो नैबे मेलनि गेजेरजों बा नोंथांमोननि गेजेरजों बिथांमोननिसिम साबायखरबो बावगोन बिथांमोना दासिमहालागै बे माहारियारि बादखौ बजबनानै माहारिनि थाखाय साननाय आरो माहारिनि थाखाय खामानि मावनाय बेखौ दासिमहालागैबो गाराखै गोरोबथानि दफाया माखासे दाबो सुस्रांजायाखै बिनि थाखाय आबसुवा सरकारजों माबायदि सावरायो गोरोबथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद सिरियास आरो बेखौ लानानै जोङो दासिमहालागैबो जोबोद नांथाबनानै सिङाव हाबनानै खामानि मावगासिनो दङ दा दिनै नंगौ माखासे दफाया मावफुंजाबाय माखासे दफाया मावफुंजायाखै दा बिनि गेजेराव जोङो जुदि बुंनो थाङोबा दिनै जायफोर दफाफ्रा दिनै एसे एनै थालांबावबाय बे थालांबावनाय दफाफोरखौ दिनै सरकारा गारनानै दोनजोबदों होननानै जोङो बुंनो नागिरा बा जोङो बेखौ दिनै नागारदों होननानै जों बुंनो नागिरा बेखौ लानानै जोङो जोबोद सिरियास आरो सिङाव खामानि मावगासिनो दङ आरो जोङो मिजिं थिदों जोंनि जि नाजानाय बे नाजानायजों बे जि थाबोनाय दफाफोर बेखौ थाबैनो मावफुंगोन आरो सरकारा बाध्य'आव मावफुंनांगोन दा बेखौ जोङो मिजिं थिदों मेट्रिक आनजाद फैगासिनो खाथियाव बेनि थाखाय फरायसाफोरनिसिम जोबथारनायाव दा HSLC आनजाद दा बेथ' जोबोद इन्टारेस्टिं जाबाय सिगाङाव जोंनि सरकारनिफ्राय बुंनाय जादोंमोन HSLC आनजादा थानाय नंला नाथाय दिनै आरो HSLC आनजादा थाफिनबाय दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादाथ' खामानि मावगासिनो दङ जोङो फरायसाफोरखौ लानानै जोबोद खामानि मावगासिनो दं सिंसिमहालागै मावदों जोङो दा बे मावनायाव जोङो जेरैबायदि मोनबोबाय दायो जोङो मेट्रिक आनजादाव जेरैबायदि रिजाल्ट मोननांगौ दा बेयाव जों जेसेबां गोजौसिमहालागै मोननांगौ बेखौ दासिमहालागै एसेबां मोजाङै मोननो हायाखै मानोना जोंना बर' मिडियामनिफ्राय स्टेन्ड खालामनाया दिनैसिमहालागै सासेल' जाफैबाय आरो गुबुन मिडियामाव फरायनायाबो बोसोरफ्रोमबो स्टेन्ड खालामबाय थानो हायाखै दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मिजिं दङ नैबे बोसोराव जाहाथे गोबां स्टेन्ड खालामनो हानाय बेबायदि फैयो आरो आङो फरायसाफोरखौ खावलायगोन बा बिथांमोनखौ बुंथिहरगोन बिथांमोननिसिम जाहाथे जोंनि फरायसाफोरा ओरैनो पास जानाय बा ओरैनो फार्स्ट डिभिजनसिम थानायल' फरायालासिनो नाजायालासिनो जाहाथे स्टेन्ड खालामनो हायो आसामनि टप 10आव हाबनो हायो बा बिनिफ्राय आरो नाम्बार 1आव फैफिननो हायो आसामनि मादाव बेखौ जाहाथे नाजायो बेखिनियाव 54 थान्दै जख'न्दाय उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैहाय जानानै थांबाय दा बे समाव जों दिनैहाय फुंबिलिनिफ्राय थान्दै जख'न्दाय दंमोन दा बे थान्दै जख'न्दायाव उदालगुरि दख'रानि सिङाव थानाय गोबां दैदेनगिरि बिथांमोनहा फैदों दा बे दैदेनगिरि बिथांमोनजों मोनसे थान्दै जख'न्दायाव सावरायनाय जादों मोजां थांखिफोर लानाय जादों बर' हारिनि सायाव बर' माहारिनि सायाव खामानि मावनाय माखासे गाज्रि हुदानिफ्राय जानगार जानानै मोजाङाव लाबोनां नैफोर सायाव सावरायनाय जादों जों आसा खालामदों बेफोर मिरुनिसिम थांनानै गासैबो बर' ओनसोलनि बर' हारिनि मोजां जाहैगोन जों आसा खालामदों दा बे दायो गेवलां मेल सोलिदों बे गेवलां मेलाव बेखेवगिरि हिसाबै जों मोननो हादों बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारखौ आरो गाहाय आलासि महरै मोननो हादों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो आफादगिरि रन्जन बसुमतारी सारखौ मोननो हादों आरो बिदिनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों मोननो हादों जों बे समाव
गोबां गोजोननाय मोनदों दा बे बयखौबो जोङो जमायै लोगो मोननानै खौसेनि आगानजों मोजां सावरायनो मोननायनि थाखाय जों दख'रानिफ्राय आं जोबोद साबायखर बावनाय जाबाय आरो रायजोफोरनि रायजोफोरनि हाबाफारियाव रायजोफ्रा मोजाङै मोजां फैदों लोब फैदों फुंबिलि थान्दै मेलावबो बाहागो लाफैदों मोजाङैनो बाहागो लादों जों गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे साबसिननिफ्राय हामसिन फैबाय थानाय समाव जों जमायै लोगो लानानै खामानि मावलांनो हागोन जों आसा खालामदों दिनैहाय हारिमु बिलिफांनि सायावथ' जों खामानि जायाखै मानोना दिनै मैयानिफ्राय प्रि फाइनाल जादों मेट्रिकनि दा बेनिखायनो जोङो हरनि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै हारिमुनि सायाव एसेबां साननाय जायाखै दिनै नोंथांनि गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव